बे अमृत उद्यान पार्कनि एरियाया टोटेल 14 बिघा जागोन 14 बिघा ओमफ्राय बे अमृत उद्यान पार्कखौ बानायनायाव 14 करोड़ 86 लाख थांदो आरोना बे पुरा पार्कखौ बानायनायाव बे 14 बिघानि पार्कखौ बानायनायाव गोदानै ओपनिं खालामदो बारा गोबाव जायाखै बे पार्कआ आंनि बेक साइडआव नुनाया गारि खारबाय थानाया बे जाबाय हेंग्राबारिनि मेन रोड ओमफ्राय नोंथांमोना पार्कआव एन्टार खालामनाय लोगो लोगो नै बेबायदि मुसुखा नुनो मोनगोन 8था मुसुखा दङ बेवहाय बिसोर जाबाय जोंनि नर्थ इस्टनि फ्रीडम फाइटार आरोना बिसोरनि मुसुखाफोरखौ बानायना दोनदों ओमफ्राय नामफोरखौबो लिरना दोनदों सिङाव सोर अबेनिमोन मा स्टेटनिमोन बेखौबो मेनसन खालामना दोनदों आरोना सिङाव नैबे जाहैबाय अमृत उद्यान पार्कआव हाबनाय मेन गेट ओमफ्राय नै उनाव नुनाया बे जाहैबाय टिकेट काउन्टार नोंथांमोना बेयावनो टिकेट दाननानै नैबे साइडथिं हाबबोनांगोन नैबे नोंथांमोना हाबनाय लोगो लोगो बेबायदि मुसुखा नुनो मोनग्रोगोन ओमफ्राय बेखौ हाबना फैनानै बेरायबाय था आरोना बेफोरबायदि जायगायाव मजा ओमफ्राय खाथियावनो नोंथांमोना डिसि अफिसबो नुनो मोनगोन डिसि अफिसा जाहैबाय नैबे बिल्डिङा अमृत उद्यान पार्कनि टिकेटआ बेनो 30 रुपिस सासेयाव जों सानै फैदों नालाय बेनिखायनो 60 रुपिस लादो नै अमृत उद्यान बे पार्कआ हेंग्राबारियाव दङ नोंथांमोनाबो खेबसे भिजिट खालामफै बे पार्कआव आङो दा बर्थमान अमृत उद्यान पार्कनि गेजेर गेजेर थाबायलांगासिनो नै सिरिथिं गाखोलांनि र' मा दङ नायनि सायाव बै साथिं गाखोलांनि गाहायथिं हाबलांनि र' बै सिङाव थांनानै जिरायहैनि नाय हा सिङावसो गोथौ जावना बिदि हाखर बायदि बानायनानै बिदि जिरायनो थाखाय बरियानो मुरा दोनना होदो दा अमृत उद्यान पार्कआव दसे जिरायना दङ जिरायनो थाखाय बेबायदि टायारनि मुरा दोनना होदो ओमफ्राय बे हा सिङावसो आरोना हाखौ जावनानै बेबायदि वाल होदो हाखर जावनानै वाल होनानै बेबायदि जिरायनो थाखाय माने जिरायनो थाखाय दोनना होदो आरोना आङो दा बर्थमान अमृत उद्यान पार्कनि भिउ पइन्ट सायाव दङ नैबे जाहैबाय भिउ पइन्ट बेनिफ्रायनो मोजां भिउ नुथारो बे पार्कनि नाय बै साइडथिं नाय जि मोजां भिउ नुयोना गेजेरावनो बेबायदि भिउ पइन्ट मोनसे बानायना दोनदो बे सायाव गाखोनानै नोंथांमोना बे अमृत उद्यान पार्कनि नाजाराखौ नुजोबगोन आरोना एरियेल भिउफोरखौ बे सानिफ्रायनो नुजोबगोन गासैखौबो Do you want to stay the night? 'Cause I don't want to be alone. It's been weighing on my mind for too long. आङो दा अमृत उद्यान पार्कनि भिउ पइन्ट सायाव दङ ओमफ्राय बै साइडथिं मोनसे ग्लासनि न' बानायदो आरोना बे ग्लासनि न'आवबो थांगोन ओमफ्राय बे अमृत उद्यान पार्कनि लकेसना जाहैबाय हेंग्राबारियाव गुवाहाटीनि हेंग्राबारि ओमफ्राय डिसि अफिसनि अपोजिट साइडआवनो बै आंनि उनाव नुनाय बिल्डिंआनो बे डिसि अफिस हेंग्राबारि गुवाहाटी हेंग्राबारिनि डिसि अफिस ओमफ्राय बे साइडथिं गथ'फोरनि गेलेनाय दङ ओमफ्राय आङो दायो बे साइडथिं थांगोन नाय मोजांथार ना जायगाया गुवाहाटी हेंग्राबारिनि पार्क बेनो गाइस ओमफ्राय नाय कालभार नायनोबा नोंथांमोना बे कालभार सिङाव हाबलांगोन आं दा नाय बिराद गिदिर कालभार नाथाय दै फैया बे साथिं ओमफ्राय बे सायाव बे गोजौआव ब्रिज दङ ओमफ्राय नैबे कालभार आरोना मोजांथारलै अमृत उद्यान पार्कनि साइडथिं बिराद गिदिर ग्लासनि मोनसे न' बायदि बानायना दोनदो नाय ट्रायंगल टाइपनि बे न'आ बिराद गिदिर बाहेरनिफ्राय गरमथारलै
बिराद सान्दुं नांदों बे अमृत उद्यान पार्कनि एरियाया टटेल 14 बिघा जागोन 14 बिघा ओमफ्राय बे अमृत उद्यान पार्कखौ बानायनायाव 14 करोड़ 86 लाख थांदो आरोना बे पुरा पार्कखौ बानायनायाव बे 14 बिघानि पार्कखौ बानायनायाव गोदानै ओपनिं खालामदो बारा गोबाव जायाखै बे पार्कआ नोंथांमोना दा खोनाथ'वाखैबो जानो हागौ बे पार्कखौ लासै लासै खोनागोन मानसिफोरा दासो फैगासिनो नालाय बेनिखायनो खोनाथ'वाखै लासै लासै नोंथांमोनाबो खोनागोन दे दा आं नैबे न'आव दङ ट्रायंगल टाइपनि न' बे ग्लासनिसो बै साइडनिफ्रा ग्लास ओमफ्राय बे गोसोम गोसोमफ्रा लहानि फ्रेम बे साइडथिं हाजोसो बिराद गोजौ ना नाय बै नुहुरनाया बे भिउ पइन्टआ आं दहाय थांनाया ओमफ्राय नैबे हाजो बायदि बिराद गोजौ ओमफ्राय बे टाइल्सनि लामाफोरा नै बिथिं बेरायनो हायो बै दा बर्थमान पार्कनि सिरियावनो जिरायना दंथ'यो मानोना बिराद सान्दुं नालाय गरमबो ओमफ्राय बे पार्कआव फैनानै थान्दा नांदो एसे दंफां साया नालाय बे पार्कआव ओमफ्राय बारबो बारगासिनो खोलो खोलो सिरियावनो जिरायना दंथ'यो दा बर्थमान नुहुरनाया दहाय ग्लासनि न' नुनाया बेनो ट्रायंगल टाइपनि अमृत उद्यान पार्कआ हाजो बायदिसो नाय जि गोजौ गोजौ हा बिसोरो बे सायाव जिरायनाय भिउ पइन्टफोरा बे सायावसो दंजोबखायो नैबे अमृत उद्यान पार्कखौ नोंथांमोना नायनानै माबायदि मोनखो कमेन्टआव खोन्थाहर ओमफ्राय नोंथांमोनाबो सानसे हाबफैदो हेंग्राबारिनि नैबे अमृत उद्यान पार्कआव ओमफ्राय नाय रियेल भिउआ बिदि आरोना अमृत उद्यान पार्कनि बै नुहुरनाय बिल्डिंआ डिसि अफिस ओमफ्राय नाय वाल बे वाल सायाव बिबार गायदो ओमफ्राय नाय बै आखाइया ओंखारदोलै मज्जा बे फाकानिसो बै गोजा गोजा नुहुरनाया कृष्णचूड़ा बिबारा बरिया बारदोना दा कृष्णचूड़ा बिबारनि सिजन नालाय ओमफ्राय नैबे साइडथिंबो माबा बानायबाय थादों बरियानो नाथाय कमप्लिट जाजोबाखै बे साइडनिया मोजां नुथारोलै मुसुखाफोरखौ ओमफ्राय नै दंफाङाव बेबायदि औवानि डास्टबिन बानायना दोनदो गासैबो दंफाङाव दङ बेबायदि ओमफ्राय बेनि खाथियावनो JBLनि बक्सबो दं र' बै गोसोम दंफांनि सिङाव नुनाया बे JBLनि बक्स बेवहाय गान गाबबाय थायो आरोना आङो जोंनि गुवाहाटीयाव थानाय गासैबो टुरिस्ट प्लेसफोरावनो लासै लासै बेरायजोबगोन दा लासै लासै बेरायबाय थादो ओमफ्राय नैबे नुनाया बेयाव दै ओंखारोमोन दै गबाय थायोमोन नाथाय दा बन्द खालामना दोनथ'दो अमृत उद्यान पार्कनि नाजाराया बिदि नैबे अमृत उद्यान पार्कखौ नायनानै नोंथांमोना माबायदि मोनखो कमेन्टआव खोन्थाहर ओमफ्राय नोंथांमोनाबो खेबसे फैबानो जाबाय नैबे अमृत उद्यान पार्कआव नायनानै मोजां मोनगोन नोंथांमोनाबो सोरबाफोर चेनेलाव दिनै गोदानै हाबफैदोंबा चेनेलखौ प्लिज साबस्क्राइब खालामना होदो ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबसै बाय